बिटिआर रेकर्डनि दफाखौ मावफुंनायाव दिनै इउपिपिएल दोलोखौ मानगोनां दुलाराय बर' फरायसालि आफादगिरि दैदेनगिरिफ्रा समर्थन होनायाव हेफाजाब होनायाव आंहा बुंनांगौ गैया। आङो मोनसे आरटिआइ होदोंमोन आरो आं सोंदोंमोन जे 6.3 दफा माने बिटिआर रेकर्डनि 6.3 दफायाव दङ दे स्कुल आरो कलेजखौ आसाम सरकारा सरकारि नङिफोरखौ सरकारि खालामनानै होनाय जागोन। बर' गेन्द्रा बिलावहाय सफैदों दे फैनायनि उद्देश्य बा खारना ओरैबायदिसोखा मोनसे स्टेटमेन्ट दंबावो एक्स एन डि बि इउनाइटेड फरामनि दैदेनगिरि आफादगिरि दंफैयो ओमफ्राय गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर दंफैयो ना मा सावरायनाय जायो दे ओमफ्राय बर' गेन्द्रा बिल बे गामियावहाय मोनसे गुदाम दङ ओमफ्राय बे गुदामावहाय वेस्ट बेंगलनि जेसेबां कलकातानि माल फैयो जाग्रा क'क्राझार टाउनाव एज ए हल क'क्राझार टाउननि माला बेयावनो स्टक जायो चिप्सनिफ्राय लानानै जानाय मानाय ना मेरिन्डानो माबा बायदि रोखोमनो लिकुइडफोरबो थागोन ना थाया आं बेखौ मोनसे रोंला जाय हक बावहाय फिसा फिसौ आटा उटा मैदा मुदिनो माबा माबि क'क्राझार एज ए हल मेन क'क्राझार टाउननि गुदामा बर' गेन्द्रा बिलाव दंफैयो आं खोन्थानि दे नैबेहाय नैबे जाहैबाय गुदाम दे बे गुदामावनो जेसेबां माल दङ ट्राक गोलाव गोलाव फैबाबो बावहायनो दोनफैनांगौ ओमफ्राय बिनिफ्रायनो बे गुदामावनो गासिखौबो दोननांगौ ओमफ्राय दोननानै बिनिफ्रायनो साप्लाय जायो आरोखि मेन क'क्राझार टाउनावहाय दाना फैफिनदो मेन बाथ्रायाव सावरायनोसै बा बुंलांनोसै जोंनिया नैबे क'क्राझार बिक्रम दैमारिया मोनसे आरटिआइ होदोंमोन ना बिनि सायावसो लाबोनो नागिरदों आं माखासे भिडिअखौ थ' बिक्रम दैमारिया दिनै माखासे गोनांथार बाथ्रा बुंदों सोरनि सायाव आरटिआइ होदोंमोन माबे डिपार्टमेन्टनि सायाव आरटिआइ खालामदोंमोन बा बिनि सायाव माखासे स्टेटमेन्ट ना बिक्रम दैमारिनि माबे स्कुल प्रभिन्सियेलाइज जानाय जायोबा मा ना जानाय बिनि सायाव आरटिआइ खालामदोंमोन थ' बिखौ रिजाल्टखौ मोनदों बियो माबे मोनसे दफाखौ माबे मोनसे दफायाखौ होनाय जादोंमोन बियो ना आर्टिकेल बेसेबां मानि सायाव आरटिआइ खालामदों बेखौ जों एसे नायनानै लानि खोनासंनानैबो लानि बिथां बिक्रम दैमारिनि माखासे आरटिआइ होनाय ना मजादार जादों बायदिखौ होननांगौ ना मा होनांगौथाय गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमहरदों बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो मोनसे सैथो खोथाखौ लेखाजों आं फोरमायनो सानदों लेखानि जाहैबाय अफिस अफ दा डाइरेक्टर अफ हायार एडुकेसन आसाम आङो मोनसे आरटिआइ होदोंमोन आरो आं सोंदोंमोन जे 6.3 दफा माने बिटिआर रेकर्डनि 6.3 दफायाव दङ दे स्कुल आरो कलेजखौ आसाम सरकारा सरकारि नङिफोरखौ सरकारि खालामनानै होनाय जागोन अब्ला दिनै बिटिआर रेकर्डनि दफा बायदि 6.3 बायदि दिनै बिटिआरआव प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव खैथा कलेज आरो स्कुलखौ सरकारि खालामनाय जाखो नाथाय आसामा ओरैबायदि रिप्लाइ होबाय जे इन दा 2013 आरो 2018 आव 14 खान कलेजखौ सरकारि खालामनाय जादों होननानै बिथांमोना आंनो रिप्लाइ होदों बे रिप्लाइआ नभेम्बरनि 21 तारिख आंनियाव फैदों अब्ला दिनै बेखौनो बुजिनानै मोनदों जे प्रमद बर' बिथांनि सरकाराव आरो बिटिआर रेकर्डनि दफा बायदि 6.3 दफा बायदि गंसेबो स्कुल आरो कलेजखौ सरकारि खालामनाय जायाखै होननानै बिथांमोना दिनै रिप्लाइखौ हरदों हाग्रामा महिलारिनि दिनाव जा 2013 आव 11ता खालामबाय 2018 आव रिसाफोर खालामना आरो गंथाम कलेजखौ खालामफिनबाय बेखौल' बिथांमोना खालामबाय होननानै रिप्लाइखौ हरदों अब्ला दिनै जोङो नुनो मोनदों मेल मिटिङाव बुंबाय थानाय जों खोनादों मानगोनां प्रमद बर' बिथाङा गले गले मेल मिटिङाव बुंगासिनो दङ जे 10 खान कलेजखौ जोङो सरकारि खालामनो हाबाय नाथाय आसाम सरकारा बुंदों जोङो गंसेबो कलेजखौ जों सरकारि खालामाखै जे 2013 आरो 18 आव जा खालामबाय बेनो जाबाय आरो मानगोनां एडुकेशन डिपार्टमेन्ट बिटिसिआ बुंहरखाबाय जे 10 खान कलेजखौ जा बिटिसिआ खालामदों बियो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल गैया बेयाव जेबो क्राइटेरिया गैया बेखौ दिनै स्पष्ट बुंखाबाय दिनै जों नुदों मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' साराबो गले गले बुंनायखौ जों खोनादों मेल मिटिङाव जे 10 खान कलेजखौ बिटिआर रेकर्डनि गेजेरजों सरकारि खालामनो हाबाय होननानै नाथाय नंखायाव बोरै नोङो सास्टेन खालामनो हाखो नंखायाव बोरै दिनै इउपिपिएलखौ दिनै समर्थन खालामनो हायो आंनिफ्राय आं बिबटिगत हिसाबै आं बुंगोन जे सैथोजों नंगौआव बिटिआर रेकर्डनि दफाखौ मावफुंनायाव दिनै इउपिपिएल दोलोखौ मानगोनां
दुलाराय बर' फरायसानि आफादगिरि दैदेनगिरिफ्रा समर्थन होनायाव हेफाजाब होनायाव आंहा बुंनांगौ गैया निश्चय रायजोआबो निश्चय बुंनांगौ गैया नाथाय दिनै नङैयावनो नंखायावनो जाय कलेजा सरकारियानो जायाखै जाय स्कुला दिनै सरकारियानो जायाखै बेयाव नंखाय खोथायाव बोरै समर्थन होनो हायो बोरै नङिखौनो नंगौ होनना रायजोनि सायाव बुंनो हायो लेखाया जिखौ बुङो बेसो सैथो जायो दिनै मा दं मानि थाखाय बुङो मा कारनाव सरकारि जायैखौनो जाबाय होनना बुङो बिनि रहस्य आरो ओंथिखौ आं दिनै बुजिया नाथाय आं दिनै बुंगोन आबसुआनो जा दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बर' साहित्य सभायानो जा सोरबा आबोबानो जा बनस'आनो जा सैथोजों एबसु माबाखौ इउपिपिएलखौ समर्थन होनायाव बिटिआर एकनि दफाखौ मावफुंनायाव हेफाजाब होनायाव आंहा बुंनांगौ गैया नाथाय दिनै 10खन कलेजा जायाखै आरो खालामाखै होननानै रोखा रोखा लेखायावनो लिरनाया दंखायो बेनिखायनो खावलायदों जेन गोरोन्थि जाबायबा निमाहा खालाम जेन सैथोजोंसो नोंथांमोना दिनै रायजोनि गेजेराव इउपिपिएलखौ समर्थन खालाम नाथाय नंखायजों नङा आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव गिफ्टिगत हिसाबै बेखौनो बुङो थेंक इउ